खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिजनी नोगोर बर' समाजनि बानजायनायाव खुंगा 24थि रंजालि बैसागु फोरबो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफाया रुंसारि जाबाय। बाक्सायाव बिबाजैखौ लानानै खारनाय जाथाय। बाक्सानि निकासियाव जिएसपि दोलोनि गोबां मावथिफोरा बिपिएफ दोलोआव हाबदों। गहपुरनि टेङाजारनियाव राजु देउरिनि बिसायख'थियारि फोसावदों मेल। बरपेटायाव मानसि लांखारग्रा मोनसे गेंखौ हमनो हादों। हाइलाकान्दियाव सासे सीआरपीएफ जवाना गावखौनो फोथैनानै लादों। फाग्ला दैमायाव गबनानै सासे लाइमोननि जिउ खहा। जलेश्वरीनि आलाइजाराव बिपिएफ दोलोआव सा 500 जयनिं जाहैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी बान्दोब गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिजनी नोगोर बर' समाजनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 24थि रंजालि बैसागु फोरबो खुंजायो। रबिबारखालि 10 बैसाग एबा 14 एप्रिलाव खुंजानाय बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव गिबि बिजनी नोगोर बर' समाजनि आफादगिरिजों लोगोसे गासै मोन 20 फारानि आफादगिरि आरो नेहाथारिया गावबागाव फारानि फिरफिलाखौ फुंनि 9 रिंगायाव बिरहोयो। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै रुंसारिफोरनो बिबार बावजेनो बारग' एमएलए रमिय कुमार ब्रह्मआ। थामथि हाबाफारि बायदियै साथाम बैसोगोरा सुबुं फारियै हाकिम बसुमतारी, गणेश ब्रह्म आरो बलराम ब्रह्म मोननो गांफा आर'नाइजों लोगोसे गंफा साथा होनानै मान बावनाय जायो आरो आफादगिरि सन्थला बसुमतारीया गावनि आखाइजों मान बावजेनो। बेनि उनाव गेदेरफोरखौ मान होनाय आरो उन्दैफोरखौ बोर होनाय हाबाफारि लानाय जायो आरो सौराय गाइखेर दाखा जानाय जायो। लोगोसेनो आफादारि मेल जथुमनानै गासै मोन 20 फारानिफ्राय मोजां गाज्रिनि उदिस लानानै मोनसे सावराय जथुम जानानै थाङो। बे खाबुआवनो फरायसाफोरनि थाखाय थुनलाइयारि आयदा बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। थुनलाइगिरि सदानन्द दैमारि, अनिला बसुमतारी आरो समेश्वर बसुमतारीमोननि दैदेननायाव सावगारि आखिनाय, जायगायावनो रनसाय लिरनाय आरो खन्थाइ सुजुनाय हाबाफारिबो जानानै थाङो। बेनि अनगायैबो आइजोफोरनि सियार सेलायनाय, दिरुं बोनाय आरो दो बुख्रुबनाय बायदि रोखोमनि गेलेमु जानानै थाङो। जोबनायाव मोसानाय एबा हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारि जालाङो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफा आदुला कसारिया मैया बेलासिनि 8:55 रिंगायाव गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जायो। दिनै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीमोननि दैदेननायाव बर' बाजार दख'रानि सिङाव थानाय गावनि आंगो नखराव थांनानै दुखुनि समाव बाहागो लानानै आदुला कसारी बिथांखौ जोबथा बिदाय होयो। बे जोबथा बिदाय होनायाव मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, अदालगुरि, सनितपुर आरो गुबुन जिल्ला एबसुनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बाक्सायाव बिबाजैखौ लानानै खारनाय जाथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्ला सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय आनन्द बाजार पाटला गोजोनपुर गामिनि बिनद बसुमतारी आरो अखन स्वर्गियारिनि बिसि सिन्थुमणि स्वर्गियारि सानैजों दोनखारलांदों। अदेबानि बिसोर बिबोनां बिबाजै सोमोन्दोनिमोन होननानै मिथिनो हादों। सिन्थुमणि स्वर्गियारिनि फिसाय अखन स्वर्गियारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला सिन्थुमणि स्वर्गियारिया सानै गथ' दङमोन। बिसोरनिनो फिसाज्लाया 10 बोसोर बैसोनि आरो फिसाजोआ 7 बोसोर बैसोनि। गथ' सानैखौ गारनानै सिन्थुमणि स्वर्गियारिया बिबोनां बिनद बसुमतारीजों मैया फुंबिलि समनि 10 रिंगासो समाव दोनखारलाङो होननानै मिथिहोदों। दिनै अखन स्वर्गियारिया गावनि अनसुलि बिसिखौ न'आव फैफिननो थाखाय खावलायदों आरो फंबाय बिनद बसुमतारीखौबो गावनि बिबाजैखौ लानानै फैफिननो थाखाय खावलायदों। अखन स्वर्गियारिया रायजो राजाफोरनिसिम बिसोर सानैखौ बहाबा नुबायबायोब्ला 8011373528 जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों।
बाक्सा जिल्लानि निकासियाव बाक्सा जिल्ला भारतीय जनता पार्टीनि नाजानायाव मोनसे आफादारि मेल जानानै थाङो। बे आफादारि मेलाव केबिनेट मन्त्री जयन्त बर'आ बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला बीजेपीनि आफादगिरि शरद शर्माया मेल जागायनायनि सिगां आलारि बाथि फोजोङो। नेहाथारि रिदिप देखाया बाक्सा जिल्लानि बाक्सा आरो मानास विधानसभा बियाबनि दोलोनि मावथिफोरखौ 19 एप्रिल खालि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिजों नलबारियाव जानो गोनां जथुमाव बाहागो लानो थाखाय बोसोन होयो। मानोना बे हाबाफारियाव 2 लाख सुबुंफोरा बाहागो लागोन। बेनिखायनो जाहाथे बाक्सा जिल्लानि बे मोननै बियाबनि बांसिन सुबुंफोरा गाहाय मन्थ्रिखौ मदद होनो आरो बरायनो हायो। मख'नो गोनांदि बे आफादारि जथुमनि उनाव मोनसे जयनिं हाबाफारिबो लानाय जादोंमोन। मेलाव बाहागो लानानै मन्त्री जयन्त बर'आ बुंदोंमोन दि गोबां सुबुंफोरा दोलोनि खान्थिफोरखौ आजावनानै बीजेपी दोलोआव हाबखाबाय आरो बुंदोंमोन दि आथिखालाव सानफ्रोमबो आरो मोनफ्रोम बुब्लियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बीजेपीआव हाबगासिनो दङ। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिथाङा गण सुरक्षा पार्टी बीपीएफ आरो कंग्रेसनिफ्राय गाव गावनि दोलोफोरखौ नागारनानै नेमखान्थि बायदियै बीजेपी दोलोआव हाबफैदों। गहपुरनि टेङाजारनियाव राजु देउरिनि बिसायख'थियारि फोसावदिं मेल 11 नं सनितपुर एसपिसिनि बीपीएफ दोलोनि बिजाथि राजु देउरिया बिश्वनाथ जिल्लानि गहपुर टेङाजारनियाव बिसायख'थियारि फोसावदिं मेल खुंदों। लोगोसेनो टेङाजारनि गामियाव गोबां सुबुंफोरखौनो बीपीएफ दोलोआव जयनिं खालामबोदों आरो रायजो राजाखौ बीपीएफ दोलोनि मावथांखि आरो नोजोरनि सोमोन्दै फोरमायथिदों। बे फोसावदिं मेलाव आथिखालनि मिरु आरो रायजोनि खुंथाय गोहोआव थानाय बीजेपी दोलोखौ ट्राइबेलनि हेंथा आरो दुखुथिया रायजो राजानि हेंथा हाबा मावग्रा सोरखार होनानै गोख्रोङै सोंखारियो। लोगोसेनो बीपीएफ दोलोनिफ्राय देरहासार जागोना रोखा होनानै राजु देउरिया फोरमायथिबावो। आफां आसाम बरपेटा जिल्लानि गरेमारि गामियाव मानसि लांखारग्रा मोनसे गेंखौ रायजो राजाया हमनानै पुलिसनो गथायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मजिबुर आली मुंनि सासे मानसि लांखारग्राखौ गामिनि रायजो राजाया पहेरा नेनानै हमनो हादोंमोन। गामिनि रायजो राजाया फोरमायथिनाय बायदिब्ला मजिबुर आलीया ओनसोलनि गोबां आइजो आरो सिख्लाफोरखौ गोसो थोफ्लानानै गुबुन गुबुन रेन्डि खानायाव फानखोमा हैबाय। बेबायदिनो बरपेटा जिल्लानि राथाकुसि गामिनि सेहमाज पारबिन मुंनि सासे सिख्लाखौ गोसो थोफ्लानानै दिल्लीनि मोनसे रेन्डि खानायाव 5 लाख रांनि फानखोमानानै फैदोंमोन। नाथाय 100 मोसौ जायोब्ला मोसायाबो थैयो होननाय बायदिनो बे खेबाव रायजोजों हमजायो मजिबुर आलीया। बराक सेरफांनि हाइलाकान्दि जिल्लायाव थानाय पासग्रामाव दुखुनांथाव जाथाय जादों। पासग्रामाव थानाय सीआरपीएफ केम्पनि बडेश्वर राय मुंनि सासे सीआरपीएफ जवाना गावनि सार्भिस राइफलजों गावखौनो गावथारनानै फोथैनानै लादों। सनिबार खालि बे जाथाया जादों। अदेबानि मा जाहोननि थाखाय सीआरपीएफ जवाना गावखौनो फोथैनानै लादों बेनि जेबो उदिस मोननाय जायाखै। अब्लाबो नाथाय नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिहोदों। रंजालि बैसागुनि समावनो दुखु गोनां जाथाय। सासे लाइमोना दैयाव दुगैनाय समावनो गबनानै अबथिरा जिउ खोमानानै लानांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमनानि ओनसोल मानास चौकियाव बेरायनो फैनानै फाग्ला दैमानि दैयाव दुगैनाय समावनो गबनानै नलबारि जिल्ला मुखालमुवानि बासुदेब आहमेद मुंनि लाइमोना अबथिरायै जिउ गोमायो। मख'नो गोनांदि शुक्रबार खालि ईद फोरबोनि रंजानायजों मानास चौकियाव लोगोफोरजों बेरायनो फैदोंमोन बासुदेब आहमेदा। बेवहायनो लोगोफोरजों भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय फाग्ला दैयाव दुगैनाय समावनो गबनानै अबथिरायै जिउ गोमायो। बे जाथाया शुक्रबार सानखालि बेलासिनि 3:30 रिंगायाव जादोंमोनब्लाबो नाथाय गोथै सोलेरखौ नागिरनानै मोनैलाय सनिबार साननि फुङाव एसडीआरएफ एसएसबी पुलिस बिफान आरो मानास चौकी इक' टुरिज्म ससाइटिनि सोद्रोमाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोथै सह'खौ बोखांनो हायो। जाथायसालियाव बागानपारा थानानि पुलिसा थांनानै गोथै सोलेरखौ बोखांना लांनायजों लोगोसेनो नायबिजिरनो थाखाय मसलफोराव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव जलेश्वरीनि आलाइजार आरो हाब्रुबिलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव शुक्रबार खालि बीपीएफ दोलोआव फैबाय थानाय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बीपीएफ दोलोनि बिजाथि
खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामनो थाखाय रायजो राजाफोरजों सावरायलायनायजों लोगोसेनो जयनिं हाबाफारि खालामदों बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। शुक्रबारनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बारग' बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।